बख'नो हायाखिसैब्ला दिनैहाय हो, बिटिसिनि सिक्स सिडुल एन्टिखौ नों लाखिनो हायाखिसैबा दिनैहाय नोंलाय मानि बर' लिडार? Who are you? नों सोर? मानो लिडार बुंदों नोंलाय? हारिनि थाखाय नों मावनो हायाखिसैबा, मोनखानायखौ नों सख'बाय थाबायबा, नोंखौ जों बोरै होनगोन बर'नि दैदेनगिरि होननानैलाय? You are not. दा बेफोर आरो गोबां खोथा, दा बेफोर लाजिथावथावसो। ओंखायनो जायफ्रा गावसोरखौ एखे बिखा फोरदान फोरदान माबा हारिनि माबा नामाकरन लानानै आवगाय, बेफोरो जिरायनांगौ। You sit down, gentlemen, you have done nothing. बाहायनो मुजाखौ लामगोन, बाहायनो आन्दारवेरखौ लामगोन, बाहायनो माखौबा लामफ्लांगोन, जेब्ला गन्थङाव सौग्रो अब्ला बोखारगोन, बेबायदिसो जाबाय। दा हाफाजात बिथा गैयिसो जालांबाय। खोनादों आङो, प्रमद बर'आ एमपि जासिगोन जाहैबाय आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन। अब्ला बिथांमोना दिनै बिजेपिजों खाजा खानाय, बिजेपिनि लहानि जिन्ज्रि, नागपुराव बानायनाय बे लहानि जिन्ज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजा खानाय, प्रमदाबो खाजा खानाय। हाय, एनडिएफबिया जिरायबायब्ला, एनडिएफबिया दिनै जसोबायब्ला, एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला, बे समावहाय दुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां। गमामायैनो नंगौ, आङो एपिसिसिनि कंग्रेसनिसो दैदेनगिरि। आंहा बिथांमोनजों जेबो लेना देना गैया। खिन्थु बिथांमोनहा बर' फिसाखाय आरो मोनसे लेन्ड, दुवार्स लेन्ड, जारिमिनारि मोनसे सोदोब बाहायनानै लेन्ड बिदों, बावहाय आंहा दिमत गैया। दा बेवहाय आं फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। गोजोननायनि लेंगुवेजआ नैबेनो, मैया दाखालिसो कच बिहारनिफ्राय सोरबा कच राजानो मा राजानो खुनु लानजाय गैया, बिजौ गैया, गावखौ राजा होनलाबायनानै नोंनि चिरां दुवार्सआव फैनानै हा, नोंनि क'क्राझाराव फैनानै माबा कच किंडम, कच रायजो बिफैलायबाय, जय धनि होलाबाय स्लाय स्लाय, नङा होमबा? नोंनि बर' फारमिनास नार्जारि बिथांमोना, सोरबा उजिर बिथांमोना, सोरबा आंनि चिरांनि फंबायमोना, बाक्सानि बिदामोनहा जे दुवार्स लेन्ड बिनायाव मा गोरोन्थि दङ? जेबो गैया। सोरबायासो बिनानै लानो नागिरबायोबा बे जोंनि सोरजिखानाय, जायखौ जों बड'लेण्ड होनदों, जायखौ बिरगोरसि बिथांमोना दा ब्रिटिशनिफ्राय दावहा नांनानै लाखिबाय थादों, जायखौ सिखोना जोहोलावमोनहा दावहा नांनानै बे एरियाखौ इनटेक दोनबाय थादों, बर'नि जारिमिनारि बे जोहोलाव जोहोलावजोफ्रानो लाखिदोंबा, बाहाय नोङो गुबुन जाथियासो फैनानै नोङो लानजाय गैया, गुदि गैया, खिथा गैया, बेफोरखौ जोङो गाज्रि मोनो आरो मा। दा बेखायनो पारमिनास बिथाङा गावनि टिमखौ लानानै डुवार्स जन परिसंगम, इंराजियावहाय पिपोल्स कनफेडारेसि अफ डुवार्स, बे नामा खोब मोजां जादों। आरो बे ओरैबायदिबो मोनदों आङो, दिनैहाय एनडिएफबिया जिरायबायब्ला, एनडिएफबिया दिनै जसोबायब्ला, एबसुआबो दिनै नांथ'ला होनबायब्ला, बे समावहाय डुवार्स लेन्ड होननानै बियोब्ला मोजां जागोन बायदि आंबो सानदों। खारन ओरैबायदि मोनसे जाथि बर' हारसिङै बड'लेण्ड नांगौ होनोब्ला गासिबो गुबुन जाथिफ्रा गाज्रि मोनजोबो। दा नोङो गासै बिटिसि बा आसामखौनो नाय, बर'नि पार्सेन्टेजखौ नायोबा जोङो बड'लेण्ड मोननो समाया। दा बे खेथ्रआव नोङो बे डुवार्स एरिया नामाकरनाव जुदि गासैबो बर'जों लोगोसे राभा, गार', गुबुन गुबुन जाथिफ्रा जुदि थाफानानै बेखौ बियोबा सम्भब बायदिबो मोनदां, जागोन बायदिबो मोनदां। दा बेखायनो बिथांमोननि कनसेप्टआ गाज्रि नङा, आं मोजांखौनो मोनदों। आवगायबाय थायोब्ला बै गुबुन जाथिफोरखौ बिथांमोना बिथांमोननि अंकिदारि मा मोनगोन मा मोना, बे जिनिसखौ बिथाङा क्लियार खालामनो हायोबा, बिथांमोना निसय बिथांमोननि सापर्टआ थायोब्ला मोजां जागोन बायदिबो मोनदां। बिटिआर माथो दङ? बिटिसिआव बिस्रा हाग्रामाया बिएलटिआ खस्थ' खालामनानै सिक्स सिडुलनि दारै जिबायदि सक्तिसालि गोहोगोरा मोनसे बिटिसि एकर्ड खालामदोंमोन, दिनै बिटिआर खालामनानै बेबो लससो जाबाय, थाखानाय डिपार्टमेन्टआनो सेना लांजाबाय। नायबाय जे दिनैनि दिनाव ओरैबायदि माने बिथा गैयिसो जालांबाय। खोनादों आङो, प्रमद बर'आ एमपि जासिगोन जाहैबाय। बोरैबा बोरैबि साननायखौ आं खोनानाया नंगौब्ला आरो हाग्रामाया बिटिसिआव फैसिगोन, अब्ला बिथांमोना दिनै बिजेपिजों खाजा खानाय, बिजेपिनि लहानि जिन्ज्रि, नागपुराव बानायनाय बे लहानि जिन्ज्रिजों हाग्रामा बिथाङाबो खाजा खानाय, प्रमदाबो खाजा खानाय। ओरैनो हगारा बिजेपिया, आखाइखौबो खाख्रबबावगोनसो। दा बेखौ नायोब्लाथ' गाबोन समफोर बिपिएफबो गैया जासिगोन, इउपिपिएलबो गैया जासिगोन। हा, बे समावहाय बिटिसिनि बाथ्राबो फैला, बिटिआरनि बाथ्राबो। सोर सालायगोन? हा, बिजेपिया सालायगोन नामा बेखौहाय? बिजेपिनि खनसेबा आलदा। दा बेखायनो आङो सानदों, दुवार्सआ फैनानै टेकआप खालामोब्ला बे ग्रेटारबो जाहैबाय, गुवारसिनबो जाहैबाय। दा बे हिसाबै दुवार्सनि कनसेप्टखौसो दिनैनि दिनाव माथो साबसिन नुबाय, साबसिन नुबाय। आन्दोलनखारि बिलाके बा आन्दोलन खालामग्रा बिथांमोना गाव हारसिङै माबा मोनसे सोरजिफिननो हायो नामा, पलिटिकेल will, political diplomacy गैयाबा? दा बे हिसाबै कंग्रेसा जुदि गभर्नमेन्टआव फैयोब्ला, गमामायैनो कंग्रेसे যদি সরকারত আহে, ডুৱাৰ্ছ ডিমাণ্ড যদি আগবাঢ়ি থাকে, আমি এটা লাইনত। কংগ্ৰেছৰ হৈ পেলাই ৰাহুল গান্ধী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতিব পাৰিব, ছোনিয়া গান্ধী বাইদেউৰ লগত কথা পাতিব পাৰিব, মাল্লিকাৰ্জুন খাৰ্গে ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। আমি এপিচিচিৰ বৰ্তমান যে প্ৰেচিডেণ্ট, ভৱিষ্যতৰ চিএম ভূপেন কুমাৰ বৰা ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতিব পাৰিব। সেই হিচাপে নিশ্চয় এদিন এই গৰ্জন মোছাহাৰীও ডুৱাৰ্ছৰ কাৰণে সহায় হ'ব যেন মই লাগিছে। बेंगलनि तिस्ता दैमा, ओमफ्राय बेनिफ्राय एखे ओरैहाय थांगोन बियो सुदियासिम। दिनै नों नायदो, नोङो आसामखौथ' बामोनफ्रासो सालायदों नालाय, बामोनफ्रा नोङो मरान, मथाक, सुथिया, आहम आलदा आलदा खालामजोबखाबाय। जेरखम बर'खौ खालामबाय, राभाखौ थख' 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 खालामबाय। जोबनायाव आसामाबो मोनसे रोखोमनि कनफेडारेसि जाखागोन, रावनिबो दादागिरिया सोलिनाय नंला। दा बे सिस्टेमजोंसो लांखादों। दा बेखौ नायोबा सबसे साबसिन जथाय कनसेप्ट गोनां, इउनाइटेड कनसेप्ट गोनां बर'आबो खालामनो हायाखै, सोरबायाबो खालामनो हायाखै, नै डुवार्स कनफेडारेसियासो खालामनो थांगासिनो दं। दा बेखौ नायोबा बिथांमोना साबसिन भबिसतआव भबिसतनि एंगोल। History repeat itself if you make mistake। जायखौ जोङो नाङा नाङा होनदोंमोन, दिनै बेहायनो फैफिननांबाय। बर' दैदेनगिरिफ्रा नोङो इमसन जानानै लाब गैया, लेभेल दिन्थिनो लाब गैया। नों जेखौबो मावनो हाखायाखिसैब्ला, रन्जन आब्लाखौनो बख'नो हायाखिसैब्ला, दिनैहाय बिटिसिनि सिक्स सिडुल एन्ट्रिखौ नों लाखिनो हायाखिसैबा, दिनैहाय नोंलाय मानि बर' लिडार? Who are you? नों सोर? मानो लिडार बुंदों नोंलाय? हारिनि थाखायनो मावनो हायाखिसैबा, मोनखानायखौ नों सख'बायसो थाबायबा, नोंखौ जों बोरै होनगोन बर'नि दैदेनगिरि होननानैलाय? You are not। दा बेफोर आरो गोबां खोथा, दा बेफोर लाजिथावथावसो। ओंखायनो जायफ्रा गावसोरखौ एखे बिखा फोरदान फोरदान माबा हारिनि माबा नामाखरन लानानै आवगाय, बेफोरो जिरायनांगौ। You sit down, gentlemen, you have done nothing। हा, you sit down, you take rest। If you are not able to execute the system of Bodo people, then you take rest। There are many Bodo young men and women, they are coming up with lots of intelligence, with lots of knowledge, with lots of historical fact। Let them go ahead, let them move on behalf of you। दा बिथांमोना रिटायार्ड लानांगौ आरो मा रिटायार्ड लानांगौ? बहा लाजिया फांजे जेबोआनो जाला, लरग' लथ' जाजोब्बाय। गाव नङाबानो जाया, आं नङाबानो जाया, बेबायदि नङा, बेबायदि नङा। हिस्ट'रिया ट्रेनजिसनजों खारफानांगोन। 10 बोसोर, 12 बोसोर नोङो सिखोना जोहोलावा सिखोना जोहोलाव थाबाय थाया, दैमालुआ दैमालु थाबाय थाया। बिथांमोननि उनाव दिनै डेम'क्रेसि फैबाय, गणतन्त्र। रायजो राजा, जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय गथ'फोरखौ, लाइमोनफोरनो जों चान्स होनांगोन, बिसोरखौ आवगायनो बोलो होनांगोन, मटिभेसन होनांगोन। जोङो राजा बानायग्राबो जानांगोन। We should be king maker sometime, not always king। दा बेनो भुला जोंनि दैदेनगिरिफ्रा। दा बेखायनो आङो डुवार्सनि कनसेप्टआव गाज्रि मोनाखै। दा बिदि आरो कमप्लिटलि बिथांनि आन्दलननि कनसेप्टआनो गैखाला, लेथेर फेथेर गलाय मलाय जाजोब्बाय। मा खालामगोन बिथाङा? सौग्राव सौसि, सौग्राव सौसि, जेखौ सौग्रावो गन्थङाव नाङो। बे खायसे हेफाजाब बिमाफ्रा आलासि दुमसि मोनसे जि लामलाबायो, बाहायनो मुजाखौ लामगोन, बाहायनो आन्दारवेरखौ लामगोन, बाहायनो माखौबा लामफ्लांगोन। जेब्ला गन्थङाव सौग्राव अब्ला बोखारगोन, बेबायदिसो जाबाय। दा हेफाजाब खुनु प्लान पलिसि बर'नि डायग्रामजों खाराखिसै। मानोलाय बेखौलाय जोंलाय माथो गोसोखांबावनो? बाद हो, गोदान लिडार सायख'। खथम। आंथ' आगोल होनखादों, हाग्रामाखौबो होनदों आं, हाग्रामाखौबो होनदों आङो। बिथांमोनहा 5 बोसोर टार्म थानाय समावनो जे नोंथांमोना आदा इउजिखौ सोसननानै लादो, प्रमदखौ सोसननानै लादो। I have told them again before they crumble, बिथांमोना गोग्लैनि सिगांनो जे नोङो एबसुनि माखासे मानसिफोरखौ, इम्परटेन्ट इम्परटेन्ट मानसिखौ सोनानै लाफायोबा बिपिएफनि लनजिबिटिया थाबावगोन। नाङा, सोरनोबा सोरनोबा नांथ्रा, एबसुनि लाइनखौ नांथ्रा। नै दिनै गावबो गोग्लैबाय। दा एखे प्रमद बर'आबो नाङा। 17 বছৰ তেখেতসকলে বিজেপিৰ লগত মিলি জুলি খাইছিল, আজি আমি খাবহি ধৰিছে। হা, ইয়াত কিহৰ বাধা? एखे सेन्टिमेन्टआनो। बे जिनिसा सब समाय एखे लेभेलजों नायजाया। दा बेखायनो अबसे आं गाज्रि मोनाखै, कंग्रेस हिसाबै बुंदों आं, कंग्रेस हिसाबै बुंदों माखासे खोथाखौ। खिन्थु हारिनि सेन्टिमेन्ट हिसाबै हाग्रामा, प्रमद बिथांमोना आन्डारस्टेन्डिंआव जुदि प्रमदा एमपि जालाङो, हाग्रामाया जुदि बिटिसिनि चिफ जाफिनो, बड'लेण्डनि मोनसे जे सिगांनि कनसेप्ट, बे सलिडिफाइ, बे गोरासिन जागोन। अबसे बे गाज्रि जाया। दा खिन्थु बाथ्राया जाहैबाय, where is original party? BPF थागोन ना इउपिपिएल थागोन? बे कम्प्रमाइजआ जिबनावबो जाया। दा बेखायनो बेयो मोनसे रोखोमनि terrible, terrible unholy alliance which will not be materialize well। That's why I have an apprehension। BJP जाजोबनाय नङाथ' बिपिएफआबो, बिजेपि जाजोबनाय नङाथ' इउपिपिएलआबो। दा बेबायदिसो थांबाय थादों आरो मा।